हाखौ नों मोनहैया जाजों दागि हाया फाक्का नों जेबो दागिथार बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ कुमारिघाटायाव दिन्थिनो थाखाय साखाफारा थाखानाय हा हुखौ फाननानै उनाव लान्दा खान्दा जाबालाय आगै बे हायाथ' आंनिसो नोंथांनिसो बिब्दिब्ला नोंथाङा थगायजाबाय गुनजेदा नोंथांखौबो अरबावबाय बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन जाय सावथुनखौ बर' हारिनि गोबां रायजोफोरानो नायनो थाखाय हांखुर जानानै दं नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै हादोरारि थाखोआव बान्था आवग्रिनो हानाय बर'नि गिबिसिन आलायारन सावथुनखौ कुमारिघाटा UN एकाडेमिनि लांगोनायाव फैगौ 18 डिसेम्बर खालारखालि सानसेनि हाबाफारिजों दिन्थिनो साखाफारा जादों जायनि थाखाय बानजाय आफादनिफ्राय बे आलायारन सावथुन दिन्थिनो थांखि लानायखौ मिथिहोनाय जायो बे आलायारन सावथुनखौ नायनो गोसो गुदुं बिजाथि रायजो राजाफोरा टिकेटनि थाखाय दानिफ्रायनो बुकिं खालामनो हासिगोन आरो लानो हासिगोन आं दिनै बेबादि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे अके काम अन खुलुमबाय जोङो कुमारिघाटा UN एकाडेमिनि नांगोनाव फैगौ 18 डिसेम्बराव बर'नि गिबिसिन सावथुन आलायारनखौ जोङो दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामदों जोंबो सानाखैमोन बेहाय आलायारन बे सावथुनखौ बेहाय लाबोनानै देखायनायनि खोथाखौ जों सिन्था खालामाखैमोन नाथाय गोबां थिंजानिफ्राय मोनसे प्रेसार मोनदों जे लाबोनांगौ नायनांगौ बर'नि गिबिसिन माने बे सावथुन बेखौ नायनांगौ जों नुवाखै बे दानि नैबे सेंग्रा सिख्लाफोरा बहुत प्रेसार होदों आरोखि बेखायनो जोंबो UN एकाडेमि जों जितु लकेल बर्ड दङ रायज्लायनानै बेखौ थिग खालामबाय जे फैगौ 18 डिसेम्बराव बेखौ दिन्थिनायनि लाहार फाहार खालामबाय आरोखि जोंबो सानबाय जे बे बर'नि जा गिबिसिन माने सावथुन मोनसे नेशनेल एवार्ड मोनलायनाय हिसाबै बेखौ जोङो अनसायनाया मोजां जागोन बिथांमोननि रिक्वेस्ट मथे जोंबो मानिना लाबाय थ' आं खावलायो जे बे आलायारन जा सावथुन बेहाय बर'नि माखासे हारिमुनि खोथाखौ जोङो नुनो मोनो बर'नि बर' समाजा बोरै रायजो जायो बर' समाजा रायजो जानायनि बेलायाव मा खामानि मावो गोबां खोथाफोरा बे सावथुननि गेजेरजों बेरखांनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि बेखायनो आंबो खावलायदों जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैदो बे 18 डिसेम्बराव मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्राय जोङो आरम्भ खालामगोन गतिके लैहोर लैहोर फैनानै जाफुंहोदो गतिके टिकेटनि बेसेना बारा नङा दङ 120 बिनिफ्राय फार्स्ट क्लास 150 बिनिफ्राय सिजोनाव दङ 300 बेयाव सानै नायजागोन बेनिफ्राय मोनसे VIP दङ VIPआ 200 टिकेटआ बेखिनियानो फेसिलिटिसा जे फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास सिजन आरो VIP गतिके जोङो गाबोननिफ्राय
कुमारिकाटा UN एकाडेमिनि जा अफिस दङ बेहायनो मोनगोन नोंथांमोना बेहाय फैनानै उदिस लाफैब्लानो नोंथांमोना टिकेटखौ एभेलेबल टिकेटखौ मोननो हागोन आरोखि बेखिनिखौनो खावलायबाय बयबो फैदो जोङो बयबो ज'है दिनैनिफ्राय जुदि साननानै नायोब्ला 1986आव बे जोनोम जादोंमोन गतिके गोबां सम जाबाय आरोखि बेखौ डाइभिं खालामनानै गोदानै दिहुनफिननाय जादों जथेस्थ' मोजां जादों गतिके जों बयबो ज' नायलायनोसै फैदो आं बयखौबो खावलायबाय गोजोन्थों